Yo, मालायनि ट्रेकखौ खावनायसो बे खिन्थु गाना आंनि हनै आजिखालि मा नुयो फेसबुक नायब्ला मेगन फेयो सोरबा या बोखोना मोसायो सोरबा बुरैबाबो सिख्ला जाफ्लायो आंबो सान्दों मन्थ्रि जानो मन्थ्रि मोनाबा एक्टराव हाबसै सिख्ला सासे समायना थिखोनसै एलबामाव आंनि गारसन फैसै आं फेमास जानोसै आं फेमास जानोसै आं फेमास जानोसै आंबो यूट्यूब चैनल खुलिनोसै वेलकाम टू माय चैनल सनाफोर आंहा दिनै ओंख्रि संगोन बारियाव मुला खानानै देखायगोन गाबोनना भिडिअआ आलदा जागोन मैथाजों फान्थावजों जानानै आं देखायगोन बोथोरा बिराद गाज्रि जाबाय लकडाउनानो डाउन जाबाय सोरबा जोंनि न'आव फैदो आखायाव जौ गोरान लानानै सानैजों लोंसै टेरेसआव लोंगोन आया अमिया सफैबाय नै आंना सालथे बुंदोल' मा जानो नों अमा दं आलु दं बोरै संनो बुंदो नों गोसा जानो नामा नों आंनो फोमोनसै टेरेसआवल' थ'दो नों र' नै बिदिखौ लांफा नों आया नुवाखै खावनायबाबो मायदि मोजां खोनायो गाना खोनाबायना अमि निगा आया फैबावगौ नै दोंनैसो लाइना ओरैनोथ' आंबो रेपार नङामोन नाथाय बोथोरा आंखौ बानायबाय मेटेलसो आं खोनासंबाय थायोमोन नाथाय देग्लाय खर'सिमावनो बाबाय आं खर'सिमावनो बाबाय लोगोफ्राबो आंना फाला दङ नङैखौबो होलाबायग्रा दङ डाक्टार नङाबाबो सानना लाग्रा दङ गैयाबाबो दं होनग्रा दङ प्रग्राम खालामनानै फैलांग्रा दङ गोरानथारखौनो बायनो बाग्रा दङ गारि सालना एब्रेहैग्रा दङ दाउसाया फिसा नाथाय गाङा दङ नों मासा अयो अरबाहेरो आथिं दिखोना नों मोसा नों मासा नों मोसा लेवरा फिथेंना गोजोन्थों नों मासा उल्था जानानै नों मासा हनै नों मासा आथिं दिखोना नों मासा लेवरा फिथेंना नों मासा उल्था जानानै नों मासा